बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बर' दख'रा एबसुनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। देग्लाय बोसोरनिफ्राय बर' दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो लोगोसे बर' दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै सेथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो हाग्राबारि बिहुर स्पर्टसनि गेलेग्रा फोथाराव जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंगासिनो दङ। जोङो बर' दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो देग्लायनो सेथि खेब जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। दा खुंफुंनाय बायदियै जोङो जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय गासिबो गामिनि गामि गोराफोरखौ जोङो हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि दख'रा आफादनि बारग' दैदेनगिरिफोर मेलेमजिबिफोर आरो गासिबो दालाइसा आफादनि दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय बायदि बिथांमोना बाहागो लाफैदों। जोङो बर' दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै लांदां बैसागु मोसानायजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरनो मान बावनाय आरो बिथांमोननो जोङो आर'नाइ गांफा होनानै खुलुमनानै जोङो मान बावदों आरो बेजों लोगोसे जोङो बर' दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रा आफादाव सिगां समाव जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 22थि बोसोरला जथुम्मायाव जे जांख्रिथायारि देंखोगिरि दैखांफुंलु बसुमतारिनि जे सेनेथाम बादायलायनाय बे बादायलायनायाव जोंनि दख'रा आफादनिफ्राय मोनसे मानसि देरहासार जानो हानाय खुलुमगिरि मोसाहारि बिथांनो जोङो दिनै बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावदों आरो बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो जोंनि दख'रा एबसु आरो हारिमु दख'रा एबसु जों मोननैबो आफादा जोङो मान बावनाय जादों। जोंनि बनग दख'रा फरायसा आफादनि सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मनिन्द्र बसुमतारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां रायसुंसार मोसाहारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गासैबो दालाइसा आफादनि जे मोसाखावरि हान्जाफोरखौ लेंहरनानै जोङो मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेखौबो जोङो खुंफुंनो थाखाय रेडि जानानै दङ। गोजोननाय मोनदों जे जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलेमजिबिफोर आरो रायजो राजाफोरा जोंखौ गोबां अनसायदों। बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि बिथांमोना दिनै दोलो नोगोरै बाहागो लाफैदों आरो बिथांमोना जोंखौ जे अननानै बिथांमोना माखासे जोंनो माखासे अनसुंथाइ बिथांमोना जोंनो हरदों आरो बिथांमोननि जे अनसुंथाइ हरनाय आरो बिथांमोना जोंखौ अनसायनाय बेखौ जों अरायबो बावनो हाया आरो उननि समावबो जों बिथांमोनखौ अरायबो सिबिलांनो थाखाय नाजाबाय थागोन। सेथि खेबनि थाखाय खुंनाय जादों आरो जोङो फैगौ बोसोरनिफ्राय जोङो बेनिफ्राय साबसिन जोङो खुंफुंलांनो थाखाय जोंनि बनग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजालांबाय थादों आरो जोङो बेबायदि स्कपखौ जों मोननाय जायामोन जे मोनफ्रोमबो गामिनि गामि गोराफोरजों जोङो लोगो हमनानै बेबायदि सावरायनाय स्कप आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो जे लेंहरलायनानै मोनसे बेबायदि प्लेटफर्माव जोङो रायलायलायनाय बा बिथांमोनजों लोगो हमनानै मान होनो मोननाय बेबायदि स्कपा जोङो मोनबाय थानाय जायामोन। नाथाय देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो बैसागु खुंनायनि उनाव जोङो बे स्कपखौ मोननाय जादों आरो उननि समावबो जोङो बेबायदिनो खुंफुंलांनो थाखाय जोङो नाजाबाय थानाय जागोन।